Hai लोगोफोर बेलासिनि गोजोननाय बावहरबाय दिनैहाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाबाय जोंहानि बारिनि माइ हानाय दानि जुगाव माइखौ हानांगौ बयबो जोंहाथ' बोसोरै हाखायो गायोबो न'आवनो हायोबो न'आवनो ओमफ्राय दा माइया मोनबाय नालाय आरो हाबाय आरोखि ओमफ्राय दा ज' हादों नै बिसोरो आइजोमोनहाबो हागासिनो ओमफ्राय आंबो हादों आरोखि ओमफ्राय न'आव थानानै बयबो माइ हानांगौना आरो मानोथो दानि जुगाव ना बिराद बुरजा लाङो माइ हाबाथ' गाव गावनो सोलाबोबा हायोबा मोजां आरो ओरैनोबाबो जोङो गोदोनि जुगनिखौ हानहरफिननांगौ लोगोफोर न'आव ओरैनो थादोंब्ला सोरनावबा सावरि बादालिबाबो माइफोरखौ हाहै आरो आं बेखौनो खावलायनो सानदों अननानै लोगोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौबो थु आरो बेजों लोगोसे हायोबा शेयार खालाम जों नै आंनि बिब' ओमफ्राय नैबे आंनि बिखुनजो जायो बै आंनि आबै जायो लोगोफोर नोंथांमोनखौबो आं खावलायो सोरबाफोर जुदि न'आव ओरैनो थादोंब्ला नोंथांमोनहाबो सोरनियावबा सावरि बादालि बेफोरबायदि हाहैनो हागोन बोथोरनि मोजांबो मोनो आरो फोथाराव माइ हानानै रायलायनाय रोजाबलांनाय दै गांनाय ओमफ्राय बिदिनो माखासे बुरिसाफोरखौ लाफाथारनांगौ माइ हायोब्ला बिसोरो सल'बाथा खोन्थायोथ' बिराद मोजां मोनो बेनिखायनो आं खावलायो लोगोफोर बयबो ओरैनो थास्लायस्लाय दुब्लिफ्राव थां आरो माइफोर हाहै आरो न'नि सम्पथिखौ न'आवनो हागौमानि बुथुमनानै ला बिमारान्जिया बिसिनाव दं नोंखौ अननानै नोंखौ खाननानै जोमै दाखि होबाय नखराङा